फटबटजरायाव लामा होबथानाय सोमावसारनाय। फटबटजरायाव गिबि मन्थ्रिनि 40 लामा बानायनाय बिथांखियाव बेले-बेजे जानायनि हेंथायै सुबुंफोरा लामा होथेनानै गोख्रों धरना होदों। दुखु जारलाजों बे काजिगाव ओनसोलनि लामाया जानानै दं। सेंसन जानायनि उनावबो बोसोरथाम बोसोरब्रैयावबो बे लामाखौ कमप्लिट खालामनो हायैनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुनु जाति धोरोमनि बाथ्रा गैया, बयबो रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनै बे प्रतिबादखौ दिन्थिनाय जादों आरो। आसाम सोरखारनि मुख्यमन्त्रि 44 लामा बानायनाय मावथांखि 17 नं माहारियारि लामा सुपारिघाटनिफ्राय फटबटजरा महकुमा मावख'सिम फैनाय लामाखौ बानायनो थाखाय 11,33,99,500 रांनि थिखानायमोन। थिखादारा 2023 मायथाइयाव लुनायनि खामानिखौ जागायदोंमोन, नाथाय 10 किल'मिटार लामाया बोसोरथामाव आबुं जायाखै। बेनिखायनो सुबुंफोरा हान्थामेलानि बेलायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बे आयदानि सायाव सोमोन्दो थानाय बिफानारि बिबानगिरिफोरखौ खनले खौरां होदोंमोनब्लाबो जेबो फिथाय मोनैलाय दिनै जायगानि सुबुंफोरा लामाखौ होथेनानै गोख्रों सोमावसारदों। दुंहाव थासारि जादों लामायाव, मानि थाखाय जादों बेयो? दुंहाव थासारिया जाहैबाय क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमासिम फैनाय बे नेशनेल हाइवे सुपारिघाटनिफ्राय परबतजरा महकुमा अफिस काजिगावसिम फैनाय लामाया बियो माने मुख्यमन्त्रि फकिपत यजना बे आसनिनिमोन। 2023 मायथाइयावनो बेखौ आरम्भ खालामदोंमोन, नाथाय 4 बोसोर जाबाय दिनैसिम बे लामाया कमप्लिट जाया। जोबोरैनो गाज्रिथार। बेवहाय स्कुल कलेजाव थांनाय, हस्पिटालाव थांनाय, डाक्टारनाव थांनाय माने जोबोद जारला जानानै दं रायजो राजाफ्रा। दा मोनसे 11.5 कोटि रांनि सेंसन जानाय बे लामाखौ थिकादारा एबा PWD बे बिभागा बिथांमोना 4 बोसोर मावनानैबो फोजोबनो हायैया बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा परबतजरा एबा काजिगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिनि थाखाय जोबोद माने दुखु जारला सहायनांनानै दं आरो बेनो दिनै माने रायजो राजाफ्रा मोनसे असह्य मोननानै ज' जानानै बे प्रतिबादखौ खालामनाय जादों। दा बाथ्राया बेबायदि एसेबां माने रायजो राजानि दुखु जारलाखौ साननो हायै, सिन्था खालामनो हायै PWD बिभागा मा खालामखो आरो आसाम सरकारनि जिहेतु बे आसनिया आसाम सरकारा माने खोब माने सरकारा आसाम सरकार BJP सरकारा मोनसे स्ट्रं सरकार होननानै बयबो मिथियो। नाथाय मोनसे बे 3-3.5 किल'मिटार लामाया 4 बोसोरावबो जोबनो हायैया आरो काजिगावआ बे लामाया काजिगावआ मोनसे परबतजरा साब डिभिजननि मोनसे बे हेडक्वार्टार, बेयो माने सदर थावनि। नाथाय बे सदर थावनिनि लामायानो जेराव SDPO सिभिल अफिस दं, जेराव SDO सिभिलनि अफिस दं, महकुमा आरक्षी बिखयानि पुलिस अफिसारनि बाहाय अफिस दङ, क्वार्टार दङ। बेबायदि थानाय जायगायावबो माने हाखर हाला केहे पेथे जोबोद दुखु जारलाजों बे काजिगाव ओनसोलनि लामाया जानानै दं। सेंसन जानायनि उनावबो बोसोरथाम बोसोरब्रैयावबो बे लामाखौ कमप्लिट खालामनो हायैनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुनु जाति धोरोमनि बाथ्रा गैया, बयबो रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनै बे प्रतिबादखौ दिन्थिनाय जादों आरो।